आं गिबियावनो बिथांमोननि नैबे निउस चेनेलखौ आंनि गोसो गोथारै आंनि गोसोनिफ्राय शुभेच्छा जासिनाय थाबाय। आङो दिनैहाय नैबे परबतजरा 5 नं परबतजरा समस्तिनि सासे केन्डिडेट हिसाबै आं राष्ट्रीय उलामा काउन्सिलनिफ्राय टिकेट मोननानै आं दिनैहाय नैबे रायजो राजाफोरजों आं दिनैहाय बाजाराव ओंखारनानै गले गले खुलुमनानै आरज गाबनानै आं आंनि थाखाय भट बिनाय जादों आरो लोगोसे रायजोफ्रा आंखौ नुनानै अननाय गोसोजों भटखौ होगोनखौ आं बिराद गोजोननानै आंखौ सापर्ट होदों बा नुनाय मोनदों आरोखि आं। मा रोखोम सोलिदों नोंथांनि केम्पिं खालामनाय? आं नैबे 2026 नि बे एमएलए केन्डिडेट जानानै जे माबा फोसावदों केम्पिनाव आं आंनि भटार्सनि थाखाय आं केम्पिन आथायदों भट बिनो थाखाय आं माबा प्रसार आथायदों आरोखि। बेहाय आं गामि सिं सिं लानाय जादों आरो लोगोसे आं पकेट केम्पिनखौ बांसिन आथायनाय जादों आरो आं नुदों बेहाय सबसे बेस्ट गामि सिं सिङाव रायजो राजाफ्रा जे मा धरननि दङ मा धरननि सोलिगासिनो दं बिथांमोनजों आं सावरायलायनो मोननायाव बिथांमोना जेबायदि गोसोनि खोथाखौ फोरमायो आं बिराद दुखु मोनो आरोखि। दा बेखायनो आं कतकला खोथाखौ बिसोरनि गोसोनि खोथाखौ फोरमायनायखौ आं बिराद दुखु मोननानै बिसोरखौ कतकला आं जे नैबे बिजाथि जानानै जुदि देरहासार जायोबा बिथांमोनखौ आं खोथा होदों जे एबार आं जुदि देरहायोबा नोंथांमोननो आं मोजां खाबु लानानै नैबे फैगौ समनि थाखाय आं बिथांमोननो खाबु लानानै निस्सय होगोन आं रायजो राजाखौ खावलायदों जे नैबे परबतजरा समस्तियाव 5 नं बिधान सभायाव बर'आ सासेल' हिसाबै जोंनि इन्टायार परबतजरानि ट्राइबेल जातीय जनगोष्ठीफ्रा सिं सिङाव आं थांनायाव आंखौनो बर'नि फिसा होननानै मोजां मोनदों आरो आं गाबनानै खुद्रिनानै थांनानै भट बिनायाव बिथांमोना बिराद मोजां मोननानै आंनोनो सापर्ट होगोन आरो भटखौ आं एभेलेबेल मोनगोन होननानै आं नुदों आरो। आंथ' कन्टेस्टनि बेलायाव नुदों जे बेहाय जों 8 जन केन्डिडेटआवथ' बिथांमोना बांसिनानो जेनेबा आलदा आलदा रोखोमनि आलदा आलदा पार्टिनि प्रेसिडेन्ट बिपिएफ इउपिपिएल आरो अन्यान्य बिदिनो केन्डिडेटफ्रा बिथांमोना आलदा कास्टनि जाहैबाय। बे हिसाबाव आं हागौमानि नैबे जोंनि परबतजरानि सिङाव थानाय जे बिजाथि गेलेनो थांदों बेहाय बिसोरनि भटआ माने थेर बेर गावनानै गेजेर गेजेर आं सिगाङाव नुजाहैगोन आरो आं देरहागोनखौ आंनि जाथुक जोंनि ट्राइबेल एरियानि भट दं बेखौ मोननानै आं देरहागोनखौ नुहुरदों आरोखि। रायजो राजानि थाखाय आं ओरैबायदि खामानिखौ मावगोन जे गामिया सिङारिनिफ्राय जोंनि बाजाराव नुजाफैयो बा अफिस आदालताव थांनो थाखाय बिसेसकै अखा हाबा बांखा हाबा लामाफ्रा एसे डेमेजजोब बेखौ फार्स्ट पजाय नायगोनां आरो जेरै बिथां गामिफोरनिफ्राय लोमजाबा साजाबा डाक्टारफोरनाव फैबा डाक्टारखाना जेनेबा हस्पिटाला लुनानै दं बिल्डिङा दं दिनैसिम नार्स स्टाफ बा डक्टर स्टाफखौ आं एभेलेबेल नुनो मोनाखै बा सार्भिस होनो मोनाखै। दा आं जुदि देरहायोबा हयथ' निस्सय आं नैबे रायजो राजानि थाखाय सुबिदानि थाखाय आं सोरबा डक्टरखौ बा नार्सखौ बिदिनो मेनेज जाथायनि थाखाय आं